बायदि मानसि सोर दंबावो फैसा थाखायावबो जेना खुगायावबो जेना महर मुस्रिखौथ' दा बुंखासै मिस इन्डियानिफ्रायबो सुन्दुरिसिन आं आयौ माथो खानाया दोंसे मोनबाय र' दा बेलासियाव कालारखौ गोसोमखौ लायनानै गाबोन फुङाव फुनथारनोसै आङो आयौ बिदि थाबाय थानो हानाय नङाहाय ओइ ओइ माखौ नायनानै मिनिबाय थाखो नोंलाय आंहालाय आंनि महर मुस्रिखौसो नायनानै मिनिदों दा मा दिनै देलायनाया जखार बायदि जादों नामा ओंखायनो मिनिगासिनो थोद बुरबक नोमाया मालाबाबो देलायनायाव मिस्टेक खालामा मिथिबाय आयै नोंबो बुरिबायब्रा दाना जेसेबांखि देलाय समायनायखौ नुलाय लांला नोमाया दानो बुरैनो नैबे देलायस्रिया दाबो जिनिस लंपेन्ट गानोबा 18 बोसोरनि सिख्लाफोरनो हास्लाबनाय नङा आंजों देलै दे आयै नोंजोंलाय सोर हानो आं र' दसे बेरायग्लांना फैनि थां जाखांलायबाय नालाय ओंखारलांलायबाय दा न'आव थाब फै बेथा दे जागोन दे आयै सुजुमा औ आयौ फाग्लिनो ना गुरनो रोंलायो रोङा जायो फाग्लि आं सिगांबाय रोंखायोखा हानो हालावबाय थांनो आं बै आदै हंलानिसिम थांनानै फैनि दे बिदिबालाय थांदो आहाबो न'आव ओंखाम संहैनांगौ दे आया सौदावफ्लांबाय मादै मुनिया लादो न' आखाइफोरखौ सुगोना सुवाखै आंनि मनायासो मैला नांबाय बे माखौ मुगैखो मादै गाज्रि फाज्रि गाननायफ्रानो मैला मैथा न'हाय न' लाबा लालायाबा था माबायदि हिनजाव बेलाय माबायदि आखल देखायलांखो बेफोरबायदि हिनजावखौ मोनबा दाबायदियाव थाव सोबागौ आङो दांजागोन ना दांजाया जाखोसै मुगैनोसो ओंखारलायलांबायहाय आं दिदोम सुजुमा सफैबाय औ दिदोम नों सफैनाया एसे गोबावानो जाबाय नामा एसे गोबावानो जाबाय हा नोंहालाय दहायनो ओंखारबोदों होननाया मानोथो एफा गोबाव जाखो मासे देलाय मांग्रि मावजि बुरि सौग्रावना होनायानो हेस माबायदि मावजि बुरिमोनलै बेफोरखौ बाद होदो मानोथो लेंहरामोन आंखौ सना नोंखौ नुयैया बिराद गोबाव जाबायमोन आं बेनिखायनो नायनो लुगैनाय लिंहरदोंमोन आं जों लोगो हमलायैया बिसथिसेल' जाथारदों बेखौनो एफा गोबाव मोनथारबाय आरो गावहा फन हरबाबो दिखोनो टाइमानो गैया लोगो हमनोबो टाइमानो गैया 20 दिनखौनो 20 बोसोर बायदि मोनलायलायदां सना नंथाराहाय बे नङा जायो नामा आंनि अननायखौ एसे बुजिथारालै नोङो आंनि जाम्बा सना नोंनि अननायखौ बुजिनायनि थाखायथ' दासिमबो नों लरग'जोंनो दं जाम्बा बाजै ओइ बाजै बाजै आयौ सोरालासि फैखोसै आयौ समर नों दिनैलाय मा गोसो जाबोदोंसै एसे बिदिनो मोजां गाज्रि खबर लानो फैदों बाजै फै जिराय फै थ' बाजै हाब बाजै नोंना बैसोआसो थाबथानानै थाबाय नामाब्रा मा दाबो सिख्लाख्लासो नुला नोङो बाजैखौ नंगौ नामा आगै नंगौ बाजै सोरगोनि मोदायजोआबो हाया नोंजों आदाया खाफाल गोनांथार बाजै नोंनियालाय नंगौ नोंना नोंदाया खाफाल गोनांखा र' थाथ' सालायनाया नांला बाजै बाद होदो नों बाहाय जिराय फैफिनदो आंहा नोंजों बिराद इम्परटेन्ट खोथा रायलायनांगौ दं हा मा इम्परटेन्ट खोथा बाजै खोथायाथ' मा जाखो समर बुंदो मानो बुङासै बाजै आंबो नोंसिनि न'खरखौ गोबाव समनिफ्रायनो मिथिबोयो आरो आंनि न'खरखौ नोंसोरो गुदि खिथा गासिबो मिथिजोबखायो हाब बेखौनो बुंबावलायनांगौ नामा जोंबो नोंसोरखौ गावनि न'खरनिनो साननानै लाखायो बाजै दा बिनिखायनो सोमोन्दोआ खाथियाव लाबोसिनो सानदों
समर नों मा बुंनो नागिरदों आं जेबो बुजियासै बाजै आंनि नायल' जाल' सासेल' फिसाजो अनजालिखौ आं नोंनि फिसा दिदोमनि थाखाय राथिनो फैदों मा बेथ' जोबोर मोजांनि बाथ्रा नों दिनै आंनि गोसोनि खोथाखौनो बुंगारबाय हायाखै हाब नंगौ नामा बाजै बिदिबाथ' बिराद मोजाङानो होनबा बाजै समर नों दिनै जोबोद खुसिनि बाथ्राखौनो बुंबाय आं जोबोद गोजोननाय मोनगोन नोंनि फिसाजोखौ बिजामादै मोनबोयोब्ला बाजै आं नोंनि फिसालाखौ बिजामादै फसायखुमाना दंखायोमोन दे बिदिब्ला आंबो नोंदाजों रायलायना मोजां दिन लाना थारिख दानसै औ बाजै बिदिनो जाथोंसै हाब आदै समरसो फैदों माथो हाब बेसेबांथो गोबाव जाखो फैनायालाय एसे गोबावानो जाबाय दिदोम हा नोंहालाय अबावथो थाङामोन एसे बायहेरायाव बेरायलाहैदोंमोन आङो बिनालाय माथो खामानि दंबावो बेरायनायल'सैसो बेना माथो जाथारलायबाय दे जेबो नङा सेंग्रा बैसोआव बेरायखायाबा देनां हाबा जाबा बेरायनो मोना बिदिब्ला आं न'आव थांसै नामा बाजै दानो थांथारसैबो साहाबो लोङा मायाबो जेबो मोनजायासै दे जेबो नङा बाजै एबार खनसे फैबा खनसेनो ओंखामखौनो जालांखागोन दे थाथ'दो दे बाजै थाथ'दो दे दिदोम दे होमबालाय आदै आदै समरा मानोबा फैयामोन औ गावनि फिसाजो अनजालिनि थाखाय नोंखौ रायथिनो फैदोंमोन मा बेफोरखौ मा बुंखो आयै ओमफ्राय नों मा बुंखो आंथ' अनजालिखौ बिहामजो फसायखाथारनायमोन नालाय बेखायनो आंबो बिनि खोथाखौ गनायबाय आंनाव सोङा हसिया मारै खोथा होनो हागोन आयै आं लेंनोल' मानो सोंलाबायनोसै आं जा गोसो बेखौनो खालामगोन आयै आंहा आंनि लाइफआव डिसिसन लानो एसे मोन्थाय गैया नामा दासिमबो थाइसे थाखाखौनो खामायनो रोङाखै आरो डिसिसन लानो थिनदों नों गैया दस्रायाव लाबाबो बिहामजोनि बेलायाव आंसो फसायगोन नोंबो मोजाङै खोनासं आयै आंबो अनजालिजों हाबा जाया नायथारनो आं मानो लाया बे नोंबो आंखौ सिनायाखैना गगोन सानदों नों बे था हा मानो एफा उसुखुथु जाबाय थाखो सुजुमा आइया आंनि थाखाय हिन्जाव रायथिबाय मा नों सानैजों मोजां मोनलायनायखौ आइनो खिथायाखै नामा नों ओहो आं खोन्थायाखैमोन सुजुमा मानोना आइया जों सानैनि मोजां मोनलायनायखौ मालाबाबो गनायनाय नंखायामोन दिदोम नों खेनसे आइनो फोरमायनानै होनो हायामोन नामा सुजुमा आं आंनि आइखौ मिथिखायो बे जों सानै मोजां मोनलायनायखौ मालाबाबो गनायनानै लानाय नङा होनबा दा मा खालायनो दिदोम आं जेखि डिसिसन लायाना आंजों अरायबो थाफागोन ना सुजुमा मानो थाया जानो अरायबो नोंजों लोगोआव दङ बिदिबा खोनासं आयै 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 हो बबेनिफ्राय फैदों नों आरो बेफोर मा बेलाय आयै बेयो सुजुमा आरो बेयो दिनैनिफ्राय नोंनि बिजामजो हा बेफोरखौ मा खालामना लाखो नों आं बेखौ मालाबाबो गनाया आयै आं सुजुमाखौ बिराद मोजां मोनो आरो आं बिनि अनगा थांनानै थानो हानाय नङा बोरो सोर लांसुनि हिन्जावखौ लाना फैखो नों मा नोंसो लांसुनिया हिन्जावा नोंसो आयै नों सुजुमाखौ सिनायखायो आंनि सिनायनाय बाद दोन माबाया बे हिन्जावखौ न'निफ्राय बाहेरायाव बरन हर नोंनि बे खोथाखौ आं मानिनो हानाय नङा आयै आंबो बे हिन्जावखौ बिहामजो मानिनो हाया आयै जुदि सुजुमाया बे न'निफ्राय ओंखारलांनांगौबा आंबो बेजों लोगोसे थांफागोन बेफोरबायदि हिन्जावनि थाखाय गावनि न'खौ गारनो नागिरदों नों आयै अननानै जोंखौ गनायदो आयै प्लिज आयै अननानै जोंखौ गनायदो दे आं थानो होगोन खिन्थु आं बे हिन्जावखौ माब्लाबाबो आंनि बिहामजो गनाया थ'दो सुजुमा न'आव थांसि फैदो सुजुमा बायहेरायाव जानानै थांबाय आं आइनि जानानै नोंनाव निमाहा बियो दिदोम निमाहा बिनांगौनि जेबो गोरोन्थि गैया नोंनि आरो आइनि जेबो गोरोन्थि गैया थेवबाबो आइया नोंखौ गोबां बाथ्रा बुंबाय बेफोर खोथाखौ आइया रागायावसो बुंदों आं बेफोरखौ जेबो साना आइया सानसेबाबो गनायना लागोन सुजुमा नों आइनो एसे समल' हो औ दिदोम आं बै समखौ नेनानै थागोन हेलौ मा बुरि आंखौ बिराद गोसोखांदों नामा ओंखायनो दिनै एथ'राम फन खालामदों खेलायनाय नङा आं नोंजों दा खेलायनो होननानै फन हराखै
हाब मा जालायखोब्रा नोंना नोंसाला मोजाङा हिनजाव लाना फैबाय हनै गाज्रिफाजि मा जानला मोनला मा बुंदों नोंलाय बोरै जानला मोनलासो बुंदों नों न'खरा मा जादों नुदों बेहाय गोजानाव थाना हाब दाखालि माथो समरखौसो गावनि फिसाजोनि थाखाय राथि फैदों होननाया दिनै माबोरै हिनजाव लाना फैलायखो बेनोथ' हनै सोरबा लांसुनिया हिनजावखौ लानानै फैबाय हा मानोथो मोजाङै रायलायाखै फिसालाजोंलाय बेफोर खोथाखौ बेनाव सोंलायनांगौ नामा हा नोंनि बेबायदि अख्रानि थाखायथ' दिनै बिदि जाबाय दोन नोंजों रायलायनानै लाब गैला बाहेरायाव थानानै आंखौल' बेफोरबायदि बुंहरबाय थायो आयै न' साया लोंदो नोंनि बे गाज्रि फारसे खुगाजों आंखौ आयदा होन लांसुनिया हिनजाव आंनि फिसालाखौ बरायनानै लाग्रा नों पापि आयै आं दिदोमखौ बरायनानै लायाखै जों सानैनि मोजां मोननाया गोथारसो नोंसिनि बे मोजां मोनलायनाया गोथार जासुवा जा नों माब्लाबाबो आंनि बिहामजो जानो हाया हिनजाव मिथिनानै ला आयै आंखौ मानो एसेबां सुखुआ नोङो नों जाबाय सासे गरिब गुन्द्रानि फिसा नोंसोरबायदि हिनजावखौ मोजाङै मिथिखायो आं हौवा माहाजोनखौ बरायनानै लाग्रा बिदि नङा आयै सालि नोंसोरबायदि हिनजाव आंनाव रुवाथि थानो समाया आरो आंनि बिहामजो जानानै फैबावदों नों आयु दाबो सिखारा बे हिनजावा र' दाबो सिखाराना बे हिनजावा गावखौनो गाव मा सानदों बे महारानि बायदि 9टा 10टासिम उन्दुनानै जानो सानदों बे ओइ हिनजाव दाबो सिखारा नामा मा आंनि न'आव आराम मोनजागोन सानदों नामा नों मा जाखो आयै आं सिखारखाबायमोन बै सिलाया मानबासिबाय मासिबाय ओरैनो उन्दुनो मोनजाया सालि जागोन दे आयै आंनि फिसालाखौ बरायनानै लाग्राथ' सालि र' नोंखौ बिदिनो साजा होगोन आं बेथि सिन्थि सालायथारबाय नो बे जिया सुनि आयै मा नोंहा माबा आपत्ति दं नामा ओहो गैया आयै बिदिबाबो मानो थाबाय थादों थां बेनिफ्राय फिसा खवालि आंजों दिनै र' जाबाय साला र' फैथोंसैल' बे आइदै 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 आंनि न'खरखौ लेथें फिथें खालामग्रा नों साला हामथों दासो मोनदों साला हामथारदों आइदै जय जिदुआम आइदै मा जाखो सुजुमा मा जाखो आइदै गालिनानै गोलैदों आइदै र' लासै लासै आइदै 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 हा बिहामजो मोननानै मानो सिथ्ला सिबबाय थाखो हा बिहामजोआलाय बिहामजो सोर बिहामजोसै बिहामजो गैया रावबो
हाब दाखालिसो बिहामजो गोदान मोनथारबाय दानो मा जाखो फै जिरायफै दे जिराय बोरो बिहामजोआलाय हनै न' सिङाव दं गाबज्रि हर बिहामजो ओइ बिहामजो ओरै ओंखारबोलाय सोर जाखोमोनथाय आं सिनायासै आंबो नोंखुनजोनि बिब' गेजेरा आं थां आइथां दैलाय थां दै गांसो गारथारबाय आं र' लायनि आङो दसे जिरायथ' हा माथो बिहामजोआलाय मोजांथारलाय नोंहालाय माखौथो गाज्रि मोनखो मोजांना आंजों मिथियाहां रावखौबो हाब बेबादि बिहामजो मोनालाय माथो नांबावगौ नाङा आंनो नाङा फसाया आं नै आइदैया फराय हा न'खरावलाय साबसिनसो आइ आइजों आंजों लुखा न' गैलासा आइया जिरायथ'दो आं खामानि मावहैसै दे हा नोंनि फसायनाय दं होननायालाय बोरोथो बे बेवाइनि लोगोनि फिसाजोआ हा बेखायनोथ' हनै गावनि मोजां मोननायखौ हाखु दाखु हाबा खालामनानै लाबोनायखौ नुवाखै ए बिदिसो जादों गथ'नाया हा बेबो मोजां ना गाज्रि नङा आं फसायाखै नाङा बेफोरबायदि गैजारोङि फिसाखौ हामा दैलायस्रि गोनां गैयै गासिबो समान आखलाल'सो मोजां जानांगौ ज' अनलायलायनानै जाबानो जायो आं नाङा नांथारामोनहाय आंनो बेफोरबायदि बिहामजो हामा दैलायस्रि आगै मानो एथ' अख्रा नोंलाय एसे सोलायदो थांसै आङो दे ओइ हिन्जाव र' मा खालामनो नागिरदों नों आयै आं फुजा होनो थाखाय मन्दिरसो सुनो नागिरदोंमोन खबरदार आंनि गोथार मन्दिराव नों मालाबाबो आगान दाहो आंबो गोसो गोथार लानानैसो इसोरखौ फुजिनो सानदों आयै जाय मानसिया हौवा बरायनानै लादों बे मानसिया गावनि गोसोखौ गोथार होनदों आयै मानो बेबायदि बुंदों नोङो नों बायदि गौरि बुंग्रा लेथ्रा फेथ्रा मानसिखौ इसोराबो मुगैगोनसो आयै इसोरनि नोजोराव रावबो धोनि गोरिब गैया इसोरा रावखौबो मुगैया जाय थार गोसोजों फुजियो बेखौनो इसोरा गनायो आयै आइदै सालि आंजों उल्था उल्था बुंग्रा बे नों खर' बांद्राय जाबाय बे आयै आंखौ बिदि दा खालामसै आयै आंखौ निमाहा होदो आयै आंखौ निमाहा होदो आयै है आयै गाज्रिफासो नों आंनि आथिंखौ आंनिफ्राय 20 मिटार गोजानाव था लांफिननाया हिन्जाव ओइ दिदों आइया जोंखौ मालाबाबो गनायनाय नङा नामा सुजुमा आइया जोंखौ सानसेबाबो गनायगोन नै एसेल' दैजौ हमना थाबाव आंबो दैजोखौनो हमगासिनो दं दिदों नाथाय आइयासो नाथाय आइया मा सुजुमा मा आइया नोंखौ माबाफोर खालामदों नामा सुजुमा नों मानो जेबो बुङाखै बुं आइया माबाफोर खालामदों नामा नोंखौ आं गैयियाव आं मैया मन्दिराव फुजा होनो होनना नागिरनायाव आइया आंखौ मन्दिरावनो गाहोआखै आरो जोबोद माबा माबि बुंदों बे आइनि आखला सानफा एफा बारायगासिनो र' आं आइजों रायज्लायनि नाङा दिदोम आइखौ जेबो बुंनाङा आरो खोथाया गाज्रिसो जाबावगोन नों माबोरै सहायनानै थाबाय थानो हाखो उफाय गैया जों हिनजावनि फिसाया सहायनांगौ जाखायो नोंखौ आं बेफोरबायदि आखलनि थाखायनो जोबोद मोजां मोनो जाबाय दे जाबाय इसिबां मानि बाखानाय नाङा आंना खर'आनो देद्रायगोन नङाबा ओइ आं नोंजों मोनसे खोथा रायज्लायनांगौ दंमोन मा खोथा रायलायनांगौसि नोंहालाय आंजोंलाय दिनैलाय ओइ नोंहा आंनि सायाव एसेबो अननाय गैया नामा अननाय गैयामोनब्ला दा बे न'आव थानो बावगौमोन नों ओइ जुदि नोंहा आंनि सायाव अननाय दंबा सुजुमाखौ गनायदो मा हिन्जाव बेफोरबायदि बुंनो फोरोंहरदों दिनै ओइ नों मानो गासिबो खोथायावनो सुजुमाखौ दाय होयो बे पाप्पि हिन्जावनि थाखाय आंनि न'खरा गुलुं गुलुं जाजोब्बाय र' नोंफाखौल' फैनो होग्रोदो बे हिन्जावखौ न'निफ्राय होखारहरगोन आं ओइ नों मानो एफाग्राब मुगैयो सुजुमाखौ बेफोरबायदि न'खरनि हिन्जावखौ आं माब्लाबाबो बिहामजो गनाया आंनि सिमां मिजिं सिफायनो हाजोबदों बे सुनि हिन्जावा आं माब्लाबाबो बिहामजो गनाया ओइ आंखौ बुजायनो फैदों बिमाखौ गोरलैयै बुजायनो हागोन सानदों बे न'आयै साहाया लोंदो
दोन बेयावनो आरो नों गोजानाव था खाथियाव दाफैथार आंनि थु सालि एथ' गोदै साहा लोंनानै आंखौ सुगार जाहोनो नागिरदों फोथैनोसो नागिरदों ना मादों आंखौलाय नहाय आं थिखौनो फुदुंखादोंमोन नोंखौ आंसो गाज्रि जाबायना होमबा आयै आंलाय नागिरदों नों सालि अवाना नोंखौ दिनै सावनानै ना सालि नोंखौ दिनै सावथ्रमथारगोन आं आयै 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 आंखौ बिदि दा खालामसै आयै आयै नों बायदि मानसिया थैबाबो लस गैया न'खर संसारखौ सिफायना होग्रा सुनि मा दावराव जाबाय थाखो बिसोरलाय आयै सावथ्रमथारगोन आं नोंखौ दिनै आयै मा खालामनाय जादों बे आयै नोंनि हिनजाव मोजाङा आंखौ दिनै बुथारनो नागिरदोंमोन आं बेफोरबायदि जेबो खालामाखै आइखौ आयै नोंनि आखला बांद्रायबाय आं नोंखौ बिमा साननानैसो जेबो बुङाखै बा बेथा आंनि आखलखौसो नुयो बिसिनि आखलखौ मालाबाबो नुवाना थि आयै आं नोंनि आखलखौ नुनानै मुगैनो ओंखारबाय अ होमबा नोंबो बिसिनि दख'ना सिङावसो थाबाय बेखौ लाजियासै नों लाजिनांगौआ नोंसो आयै आं नङा अ आंसो लाजिनांगौ आंनि खोथा बाथ्राखौ सिफायना बे हिनजावखौ हाबा खालामनानै लाबोबाय आंनि मोखां गन्थं हास'नाय समाव मानो लाजियासै नों आंनि दिनै बेफोरबायदि आखलखौ नुनानैसो लाजिबाय नों आफा नाङा आंनो नोंसिनि थाखा फैसाखौ जुदि बे जिउआव खुसियानो गैयाबा आं नोंसिनि थाखा फैसाखौ लानानै मा खालामगोन थाखा फैसा गैयाबा जेबो जाया आजिखालि आफा नों खामायनो रोङि मानसियालाय थाखा फैसानि बिलुखौलाय मा मिथिनोसै दे बिदिबालाय आं गाबोननिफ्राय आफानि खामायनायखौ जाया आंनो खामायनानै लानानै जाफैगोन फै इस बेथा जेब्ला खामायगोन ना होमबासो मिथिगोन थाइसेखौनो खामायनो बेसे खस्थ' जामायजो सोर नोंलाय आंनि न'आव फैना मा सोमोन्दो जरायलाबाय फैदों जामायजो आंसो आयै नों बेयाव औ आं नोंखौ नुयिया गोबाव जानायखाय नायनो लुगैना फैदोंहाय आयै नों बेयाव फैनाङामोन अ होमबा बे नोंनिसो बिमाया बिदिखायनोथ' फिसायाबो सनदों लाजिया फांजिया मालायनि सिला गाफैग्रा जामायजो नों बेफोरखौ मा बुंदों छी नोंनि बे गाज्रि फाज्रि खुगाजों आंखौ जामायजो दाहोन आइ नैबे बिमा जाम्बिया नोंनि महरखौ नुयैखाय नागिरदाव फैदोंमोन नाथाय दिनै बेफोरखौ आं मा नुफैखो नायनो फैदोंना फैसा बिनो फैदों नोंसोर बायदि मानसिखौ मिथिखायो आं माहाजोन बिजामादै बरायनानै लाना उनाव फैसा बिग्रा आयै नों आंखौ जेसेबांखि गाज्रि बुङा मानो आंनि आइखौ जेबो दाबुं सुजुमा आइ नाङा बुंनो हो फैसा थाखानि सायाव गोरा जाना बेफोरखौ बुंनो हादों बेयाव बिमा फिसा सानैजों द्रामा देखायबाय थानो नाङा हायोबा ओंखारला सानैबो आंनि न'निफ्राय आयै नों माला फैनाय बावाखै जावैसो आं सफैनाया मानोथो बायहेरायाव थाबाय थाखो फैदों न' सिङाव जिरायसो फै खबरदार बेफोरबायदि मानसिखौ आंनि न' सिङावबो दासोखा आं बेफोरबायदि मानसिखौ आंनि सैमा मावजि थाग्रा न'आवबो सोआ आयै नों माबोरै बेफोरबायदि आखुनि जाथारखो नोंनाव एसेबो अननाय होननाय गैला नामा अनजानाय मानसिबासो अनगोन दा जुदि आंखौ न' दावराव दावसि खालामनानै बादोंबा नों न' सिङाव हाबनानै थाहैदो था आयै बिमा फिसा सानैनि दख'ना सिङाव हाबनानै था नों बेथा फैदो आयै फै न' सिङाव हाबहैदो दैफोर लोंहैदो नांला फिसा बेफोर गासैखौबो नुफैना दै गांनाय उखैनायानो गैला आंना आयै आंखौ निमाहा होदो आयै आंखौ निमाहा होनो हागोन ना आं नोंनि फिसाजोखौ लाबोनानै जोबोद आलाय सिलाय खालामनाय जाबाय फिसाफोर आङो नोंसोर सानैनि सायाव जेबो रागा गैया नाथाय मोनसे खोथाखौ खोनासं जिउआव गोबां बारहुंखा अखाफोर फैयो बेफोर बारहुंखा अखाखौ नोंसोर सानैजों सौसिनो हाबासो जिउआव देरहासार जागोन आयै नों जिंगा दासि जेसेबांखि खैफोद फैया मानो आं सुजुमाजों गसंनानै दे बिदिब्ला आं थांनोसै आयै नोंल' जोंनो आसिरबाद होलांदो अरायबो देरहासार जाथों आं थांसै आइदे आइदे आदे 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 बे आथिङा दिनै मानो एथ' साखोथाय आइदे सानाय सुनायानो जोबनो रोंला मोनसेनि उनाव मोनसे आइदे आयै मा जाखो आथिं सादों नामा हर आं नानानै होनो नाङा नाङा आंखौ दांनाङा नोंनि गाज्रि फाज्रि आखाइजों र' आयै नों दल' जिरायथ' आं आथिंखौ नानानै होनो हगार दांनो नाङा मा आफा दासिमबो बे गारि बोराय खौनो सालायबाय थानोसै
माहाजोन बिहामजो लाबोबा मा लांखायाव साखा खब्रैखौनो सालायनो मोनसिगौमोन है आयै कारफ्रा होथे होथासो जायो बे बाइक बोरायानो मोजां खोलो खोलो बार नाङो जाबाय आंनि मोदोमखौ दारांसै